नै लोगोफोर बरबुरि फुजाखौ नायखांना दा बागानपारायाव थांलायनो ओंखारलायबाय जोङो। बागानपारानि फुजाखौ नायलायनोसै। बरबुरियाव गाबोनसो लास जागोन, गाबोन सानसे दंबावो। दा जों बागानपारायाव मोनफैबाय, नितामनिखौ दान्दिसे भिडिअ लाबाय। दिनै जोबथि नालाय नितामनिया मेथाइ रोजाबसिगोन। बेयो जाबाय बागानपारानि दुर्गा बाथौसालि। मालायफोरा सेलफि लानाया लागासिनो दोङो, सोरबा भिडिअ लादों, सोरबा फट' थिखांदों, सोरबा बेरायदों, नायथिंदों। बेरायगासिनो दं। आं आरो गल'ल' भिडिअ लागासिनो दं। बेयो आंनि फिसाला जेक ब्रह्म। नामा जाबाय जेक ब्रह्म, जांगानि फिसाला बियो। गेलेदो बिसिनिया गोदो नंगौना नङा? Mày tầm to này.